बर'फोरा बाथौइज्म लिरनो हायो। 2027आव सुबुं सानखोआव बाथौइज्मखौ थिसननाय जागोन। फैगौ 2027नि सुबुं सानखोआव जेबो अजद गैयालासे बाथौइज्म लिरनो हागोन। आगस्तनिफ्राय बाथौइज्म लिरनायनि थाखाय गामि गामि सांग्रांथि हाबाफारि जागायगोन आरो बयखौबो बाथौइज्म लिरनायाव मदद खालामनो खावलायदों। बर'फोरनि थाखाय बे मोनसे सनानि खाबु। दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारिजों बर' बिफाननि गाहाय सुजुगिरि किंकन मुसाहारिजों जर'खा मोगा-मोगियाव फोरमायदों बे गोनां बाथ्राखौ। बाथौइज्म मोननांगौ, बाथौइज्मनि कलम डिजिटेल कलम फैनांगौ, बेनि थाखाय दुलाराय बाथौ गौथुमा गोबाव जाबोबाय बिनि मावफारि लाबोनाया। नाथाय बियो दिनैसिम मोगथां महर मोननो हायाखै। जोङो दिल्लीयावबो जोङो फ्राय द' बारनि बारासो थांबाय जोङो बेखौ खामानि मावै मावै दा बेखौ जोङो मोनथिनो हाबाय। जोङो आरजिआइनि जिथु जोङो डाइरेक्टर लेभेल, कमिशनार लेभेल, जोङो बे लेभेलसिम सावरायहैबाय। जोङो सावरायहैनायाव जोङो गासै जिखिनि बाथौइज्म मोननांगौनि जोंनि जिखिनि आरो बाथौइज्म मोननांगौनि अल इन्डियायाव मोननैल' जनगोष्ठीफोर दायावलागि बिदों आरो कर्नाटकनि लिंगाय होननाय मोनसे जनगोष्ठी दङ। बिथांमोना फ्राय 3 कौटिनि बारा सुबुं अनजिमा दङ। दा बिथांमोनाबो जोंनिख्रुइ बहुत बोसोर जाबाय, 28-27 बोसोरसो जाबाय होननानै जों मिथिनो मोनदों। आरो जोंनियाथ' खोब बेसि जादोंब्ला 10-12 बोसोरनि डिमान्ड बेबायदि जादों आरो अफिसियेल लेभेल जानाया फ्राय 8-9 बोसोर जाबाय। दा बेहाय जोङो गासैफोरखौबो थांनानै जों हमदां मोनबाय जे जोंहा मोनसे समाव जितु 2011 सननि आगोलाव जितु सेन्सासनिखौ नायोब्ला बेहाय मोनसे आदार्स होननाय मोनसे कलम दंखायोमोन आरो जोङो बेहाय गोबाङा लिरदों, गोबाङा लिराखै। थेवब्लाबो जोङो नायबाय जे जोङो त्रिपुरानि बर'फोर बिथांमोनहाबो बाथौ लिरनाय दङ आरो बेनिफ्राय जोंनि आसामनि बर'फोर जिखिनि दङ माने 1 लाख माने एसे बारा आरो मोननैजों लोगो नांनानै माथ्र 2,35,000 सामथिं दङ आरो होमबा जों इसेबां जों बाथौआरि थासेयावबो जोंनि पपुलेसना दायावलागि बेसिम गाखोहैयाखै। बिथांमोना जोंनियाव मोनसे थोंजों कुइसन खालामदों जे मोनसे कलम दाबि खालामनांगौ, रिलिजियास कलमखौ दाबि खालामनांगौब्ला नोंथांमोना 5 लाखनिफ्राय 10 लाख बेहाय थाथारनांगोन आरो बिथांमोननि डाटायाव। बिदिब्ला बे बाथौइज्म लिरनायनि हाबाफारिया बेसेबां जाफुंसारगोन होननानै सानो? दा बियो नैबे जों मोनसे मोजां जों गल्डेन चान्स आरो माने बे चान्सआ ओरैबायदि जोङो 2027आव जेथिया जोङो जागोन दा बेहाय जोङो बिनि आगोलावनो जों माखासे खामानिखौ जों मावनो लादों जे जोंनि दा दुलाराय बाथौ गौथुम क'अर्डिनेशन कमिटिनिफ्राय जोङो BDIS होननायनि मोनसे एप्स जोंनि गेजेरजों जोंनि बर'नि डाटा कालेक्ट खालामनाय जादों। माने जों एक्सुअलि पपुलेसना बेसेबां आरो जोङो सोलोंथाइया बेसेबां दङ, जों बेसेबां जौगामारखौ, जोंनि गामिनि ओनसोलनि संसार जानायनि अबस्थाया माबायदि बेबायदि डाटा कालेक्ट खालामनाया बे फ्राय 70% जानानै दङ। बेखौ आरो गोबां जिल्ला आफादफोरा आरो गामि आफाद, जिल्ला आफाद, बियाब आफाद गोबां खामानि मावदों। दिनै जों बिनि गेजेरजोंबो जों माखासे जोङो बे बाथौइज्म लिरनांगौनि थाखाय जों गासै बर' हारि हिसाबै बर'नि गुदि बाथौ धोरोमखौ जोङो अनसायनानै जायफोरा बै समाव गुबुन धोरोमाव थांदोंमोनब्लाबो दा दिनैनि समाव जे बर' हारिनि थाखायनो मोनसे मोजां मोनसे लामा फैदों जे एबार जोंनो मोनसे लाइजाम हरदों जे एबारनि सेन्सासाव नोंथांमोना रावनिबो अजद गैयाजासे बाथौइज्मखौ लिरनो हागोन। माने कलमा फैना फैया जों बेखौ मिथिथ'वा, बिथांमोना जोंनिसिम बेबायदि लाइजाम हरदों जे आरो बेहाय जों कलमखौ फैथारनांगौनि थाखाय जों बे डिमान्डखौ हयथ' जोङो दुलाराय बाथौ गौथुम आरो क'अर्डिनेशन कमिटिया थाबैनो जों दिल्लीसिम मेम'रेन्डाम गांसे
गोसोखां मेम'रेन्डाम गथायफिननाय जागोन जे जोङो आरो बिनि सायावनो जोङो दुलाराय बाथौ गौथुम आरो क'अर्डिनेशन कमिटिनि गेजेरजों दा डिस्ट्रिक्ट कमिटि आन्चलिक कमिटि आरो गामि आफाद दा बेहाय जोङो अक्ट'बरनिफ्रायनो आगस्ट'निफ्रायनो स्टार्ट खालामगोन जोङो मोनसे एवारनेस लागोन आरो गामि एवारनेस लानांगोन एबार कलमाव बाथौ लिरनांगोन आदार्सआव फैयोब्लाबो आदार्सआव बाथौ लिरनांगोन होमब्लासो जोङो जोंनि जिखिनि दा 2 लाख जानानै दङ बेयो थाङै थाङै होमबासो 10 लाख बा 5 लाखनि बा बेसेबां जायो होमब्लाना जोंनिया सुबुं अनजिमाया जोंनि बाथौआरिफ्रा बाथौआरि महरै बेयो इजि जागोन आरो बिथांमोना बुंदों नोंथांमोननो जों आगोलावनो बेखौ जोङो नोंथांमोननो होनानै दोनदोंमोन आदार्सआव नोंथांमोनासो बाहायनाय जायाखै आरो बेखौ नोंथांमोननि गेजेराव हयथ' बेखौ गोनो गोथो जानानै दंमोन होननानै बिदिब्ला जोंखौ कुइसन खालामदों फंसे रावजों बुंनो थाङोब्ला जोङो बाथौइज्म लिरनो हायो दा बेखौ दाल' नङा बे गोदोनिफ्रायनो हायो खिन्थु जोङो सोरनिबा बुंनायाव बाथौ लिरनो मोना हिन्दु लिरनांगोन बेयावनो जोंनि कलम बे पपुलेसन जिथु रिलिजियास कलमाव जोंनि इजिम माबाया कलमाव फैखायैखाय मानसिफ्रा बाहायाखैमोन आरो जोंनि बै समाव जायफोरा गामि आरियाव जायफोरा अफिसारफोर थांदोंमोन बिथांमोनाथ' थोंजोङै हिन्दुखौनो लागायजोबदोंमोन दा बिनि सायावबो जोङो फैबाय थानाय साननैसोनि गेजेरावनो जोङो जोंनि बर'नि सानसुमैफोरखौ लानानै मोनसे गिदिरथार मोनसे जर'खा सावराय जुथुम लानायनि सिन्ताधाराखौ खालामगासिनो दङ बियो थाबैनो जागोन आरो जोङो गासै बर' हारि हिसाबै माने धोरोमखौ बासियालासे जोङो बर' सुबुं हिसाबै जोंनि रिलिजियास कलम लाबोनांगौनि थाखाय बयबो जोङो बेखौ हेफाजाब होनांगौ जों बर' हारि हिसाबै धोरोमखौ गावबा गाव धोरोमखौ गारथ'नानै माने साननायखौ आरो जोङो गावनि धोरोमखौथ' रावखौबो गारखानो थिनाखै जोङो गावनि साननायखौ बर' हारि हिसाबै सानदोंब्ला जोंनि बे इजिम मोननांगौनि कलम मोननांगौनि थाखाय जों बयबो बर' हारि हिसाबै बेहाय खामानि मावनांगोन आरो बेखौनो जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै गासै बाथौ सिबियारि आरो बर' रायजो राजाफोरनिसिम जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै खावलायनायसै